बे समाव मोनसे गोनां रादाब गलाघाटनि उरियामखा रेमां ओनसोलनि माखासे जायगाखौ आयेन बेरेखायै दखल खालामदों। आयेन बेरेखायै दखल खालामनाय माखासे मुस्लिम जायगाखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फरेस्ट बिफानखौ इभिक्सन खालामनो थाखाय बिथोन होदोंमोन। इभिक्सन खालामनो बिथोन मोननायनि उनाव ड्रोन सार्भेनि गेजेरजों सार्भे खालामनाय जायो। ड्रोन सार्भे खालामखांनायनि उनाव सप्तासेनि गेजेराव न' हगारनो बिथोन बिलाइ होयो। इभिक्सन जानो गोनां साखाथियाव नांजाबनानै थानाय बर' नखर एबा गामिफ्रा जाहाथे एसेबो खहा जाया बेनि थाखाय BKWSनि EM प्रदीप सरगियारिनि दैदेननायाव रंजाली नोगोर जयन्तीपुराव सरुपतार खु जिल्लानि बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि आरो बर' गामिफोरनि गामि गाहायफोरखौ लानानै मोनसे जथुमा जिरायो। 19 जौथाइनिफ्रायनो फारियै गलाघाट जिल्लानि उरियामगा रेमां ओनसोलाव रायजो जाबोनाय आरो फरेस्ट राइटनि बादियै हाग्रा ओनसोलाव थानो मोननाय मोनथाय बिलाइ मोननो हानाय बर' नखरसेबो जाहाथे इभिक्सन खालामजाया बेखौ नोजोर लाखिनानै सरुपतार बियाबनि MLA बिश्वजित फुकननो जथुमानि गेजेरजों गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जायो। जथुमायाव EM प्रदीप सरगियारिजों लोगोसे BPCCनि लेङाइ गाहाय नीलेश्वर ब्रह्म, गलाघाट जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय बसुमतारी, UBPOनि थुनलाइ नेहाथारि महेश्वर बसुमतारी, लेङाइ बुंथिगिरि मुकुन्द बसुमतारी, धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि, बर' आफादफोरनि गोबां दैदेनगिरि आरो बर' गामि गाहायफोरा बाहागो लादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि सरकारि हा आरो जायफ्रानोखि माने अबैध जायफ्रा नोगोरारि बिसोरखौ आसाम सरकारा जे इभिक्सन खालामदों थिग बिदिनो गलाघाट जिल्लानि सरुपतार समस्तिनि उरियामघाटनि आसाम नागालेण्ड बर्डार सिमा ओनसोलाव गोबांथार सिनाय मोनै सुबुंफोर आरो जायफोरखौ सन्देह खालामजाथाव बिदि सुबुंफोर रायजो जानानै दं आरो बिसोरखौ जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 13 जुलाइ खालि सरुपताराव दैबाना नायफैनाय समाव बुंदोंमोन जे उरियामघाट ओनसोलनि सुबुं थासारिया गाज्रि जादों आरो गोबांथार माने सन्देहजनक सुबुंफोरा आसाम नागालेण्ड बर्डारनि सिमा ओनसोलाव गोबां हा आवग्रिनानै दङ होननानै आरो बिसोरखौ इभिक्सन खालामनाय जागोन एबा होखारनाय जागोन होननानै बुंनाय लेखायैनो बिथाङा हाग्रा बिफान आरो गलाघाट जिल्लानि जे प्रशासन बिथांमोनखौ माने बिथोन होनानै बे ओनसोलाव दासिम ड्रोनजों सार्भे खालामबाय आरो बिनि उनाव रोखा जाबाय जे गोबांथार बे ओनसोलनि गाहायै बे सिनाय हायै बे सन्देहजनक सुबुंफोरनि न'खौ बेहाय इभिक्सन खालामगोन आरो जिहेतु जोंनि बर' रायजो राजाफ्राबो बे ओनसोलाव रायजो जानानै दङ आरो बे ओनसोलनि रायजो राजाया गासैबो फरेस्ट एलेका आरो दासिम जोंनि बर' रायजोफोरा जे भारत सरकारनि फरेस्ट राइट एक्ट बेनि दहायै दासिम हानि मोनथायखौ मोननो हाबाय आरो बे हा मोनथाय मोननाय बा बांगालनि खाथियाव बा सोरबा सिनायै सुबुंनि खाथियाव थायोबाबो बर' नखरफोरा जाहाथे मोनसेबो खहा जाया बेनि सायाव दिनै बे उरियामघाट सरुपतार ओनसोलनि बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जों जयैनो रायज्लायनाय जादों आरो जोंनि मानसिया गिगासिनो दंमोन जे जोंनि मानसिफोरनि न'खौबो इभिक्सन खालामगोन नामा होननानै जिहेतु गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव बा नांजाबनानै जोंनि नखरफोराबो दङ जों दिनै रायजो राजाजों बे बाथ्राफोरखौ सावरायनानै मोनसे जों गोसोखां बिलाइ लिरदों जोंनि सरुपतार समस्तिनि मानगोनां MLA बिथांनो जे बे सिनाय हायै सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनायनि नामाव जाहाथे जोंनि थागिबि बा जोंनि बे हायावनो जोनोम जानाय जोंनि हानि मोनथाय मोननाय बर' नखरफोर बा ट्राइबेल नखरफोरा नसेबो खहा जाया आरो बेनि खिलन्जिया इन्डिजिनियास माने नखरफोराबो जाहाथे खहा जाया बेनि थाखाय नोजोर होनो थाखाय जोङो नैबे सावरायनायनि गेजेरजों गांसे गोसोखां बिलाइ लिरनानै दिनै बिथांनो दैथायहरनो थाखाय जों थांखि लानाय जादों आं मिजिंथियो जे जोंनि सरकारा बा जोंनि प्रखाखना जोंनि बे जों जाखौ गिनानै दङ बेसिम जाहाथे थाङा जोंनि बे बर' ट्राइबेलफोरा जाहाथे बासायो जों बेखौनो जेसे हायो जों दिनै नारसिननो लानाय जादों। दिनै रंजाली नोगोर जयन्तीपुराव जोंनि धनसिरि सम जिल्ला बा उरियामघाट ओनसोलनि गासैबो बर'नि जेसेबां आफाद दङ जयैनो जों बाहाय आसाम सरकारा जिहेतु
जोंनि उरियामघाटआव एफेक्सन खालामनो नागिरदों बिनि बागै जों बाहाय सावरायलायदों आरो जों मोनसे गासिबो आफादफोरा ज' जानानै मोनसे जों थांखि लादों जे जोंनि बर' न'खरा जाहाथे गंसेबो बाहाय एफेक्सन खालामनायाव गोलैफाया जों दिनै बाहाय सावरायलायदों बेखौ आरो सरकारखौ जों बिनिफ्राय दिनै मोनसे मेम'रेन्डाम लिरनानै जों बेखौ जानाय हरदों जाहाथे जोंनि नैबे उरियामघाट ओनसोलनि गंसेबो बर' न'खरा जाहाथे बे एफेक्सन खालामनायाव जाहाथे गोलैफाया जों बेखौ दिनै रोखा खालामबाय जायखिजाया जों गोजोननाय मोन्दों जोंनि उरियामघाट ओनसोलाव गोबां माने गुबुन हारि बिथांमोना जोंनि नैबे ओनसोलाव हाबफैबाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेरै नगाव थिं ओरै बे ओनसोलनिफ्राय बाहाय जोंनि मुस्लिम सम्प्रदायनि माने माखासे सुबुंफोरा जोंनि नैबे उरियामघाट ओनसोलाव गोबां जायगायाव माने बिसोर दखल खालामफैबाय बिसोर हाबफैबाय बिजनेस खालामफैदों आरो जोंनि बर'निफ्राय बाहाय बिथांमोननि सुबुङा बारा जाबाय सिगाङाव 10-15 बोसोर सिगां जोंनि नैबे ओनसोलाव बर'नि सुबुं अनजिमाया बिसोरनिफ्राय गोबां बारामोन खिन्थु नैबे समाव जोंनि बर'निख्रुइ जोंनि नैबे ओनसोलाव आरो उरियामघाट ओनसोलाव बिथांमोननि माने मुस्लिमफोरनि सुबुं अनजिमाया डाबल जाबाय दा जोबोद मोनसे गिलु बालु मोनसे समस्या जाना फैदों जोंनि नैबे उरियामघाट ओनसोलाव जों बेखौ आसाम सरकारखौ जों साबायखर होदों मोनसे सिद्धान्त लादों आसाम सरकारा जोंनि नैबे ओनसोलाव थानाय जेनेबा मुस्लिम माने कमिउनिटिनि न'खरफोरखौ बाहाय एफेक्सन खालामनो थाखाय बिथांमोना आसाम सरकारा सिद्धान्त लादों जों बेखौ गोसो गोरबोनिफ्राय जोंनि नैबे ओनसोलनि गासै आफादफोरा बरायदों गोजोन्थों।